प्रीतिखौ जन खारजिया बुंनाय बाथ्राफोरा थार नामा? जन खारजिया बुंदोंमोन प्रीतिखौ बोसोरथाम आंजों रिलेशनशिपआव दंमोन सिगां, दा आंजों गारजानायखायसो बेफोरबायदि गोदाव सोराव बुखिलाबायग्रा जाखो ना माखो एमजिनि हिनजावा, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना जन खारजिया। थ' बेफोर बाथ्राफोरा सैथो नामा? थार बाथ्रा बुंदों नामा जन खारजिया? थार बाथ्राखायनोथ' प्रीतिया सिरि सिरि थादों, जेबो आपडेट होआखै, पाब्लिकनो जेबो आपडेट होआलासिनो सिरि थादों। थार बाथ्राखायनो बेफोरबायदि गोबां मानसिफोरा सानदों आरोना। बिदिबो जानो हागौ जन खारजिया प्रीतिखौ गावनि रिलेशनशिपआव मानि थाखाय दं होननानै फासायनानै लादों। बे जन खारजिनि हिनजावखौ प्रीतिया ससियेल मिडियाआव देखायना होबाय। बे जन खारजिनि हिनजाव होननानै बेखौ गोबां मानसिफोरानो मिथियामोन, रावबो मिथियामोन। साफा सानैया जुदि मिथियै जानो हागौ, खिन्थु बांसिनानो जन खारजिया हाबा जानाय ना मा बेखौ बांसिनानो मिथियामोन आरोना। थ' बे बाथ्राखौ जन खारजिया हाबा जाखानायसो, सासे गथ' 8-9 फरायो, फिसाला सासे दंखायो आरो बाजिबो दंखायो। सिख्लाफोर नोंथांमोना आदाखौ 6 पेक दं होननानै सिंगेल दासान्दै फसायनाङा, आदाना पारमानेन्ट हिनजाव दंखायो, बिदि होननानै प्रीतिया मोनसे भिडिअ'आव बुंदोंमोन। बे बाथ्राफोरनि थाखायसो जन खारजिया बेखौ गावनि रिलेशनशिपआव दं होननानै पाब्लिकनि सिगाङाव गाज्रि देखायनानै फासायनो नागिरदों नामा? हो, बेफोरबायदि गोबां सानदों आरोना मानसिफोरा बुंदों, गोबां मानसिफोरा बुंदों। आरो जन खारजिया मानि थाखाय रागा जोंखो? प्रीतिखौ इसेबां मानि थाखाय रागा जोंखो? बेथ' प्रीतियाथ' जेबो गोरोन्थि खामानि मावाखै। प्रीतियाथ' नोंनि अरिजिनेल हिनजावखौसो देखायदों, नोंनि अरिजिनेल बाथ्राखौसो खिन्थादों, आरो नोंखौथ' गाज्रिबो होनाखै, प्रीतिया जेबो रायाखैबो। आरो प्रीतिनि साइड जानानै भिडिअ बानायदों, प्रीतिखौ मोजां मोनदों इदि होननानै नोंथांमोना दासान, आरो जन खारजिया बेफोरबायदि दासान। गोरोन्थिखौ नुनायखाय आं बुंदों आरोना दिनै। जन खारजिया मोनसे समाव बै मानसिफोरा लन्थंजोग मोसानायखौबो जन खारजिनि थ्रुयैनो सासेखौ हमनानै बुदों आरोना, मिटिं खालामनानै मानसिफोरखौ बुदोंमोन बेफोरबायदि। ओमफ्राय गोबां मानसिफोरनि मा होनो गोरोन्थि खामानि मावनायफोरखौ बिथाङा एरख'यो। आरो मोनसे खोथा, हिनजाव दं नालाय दं होननानै खिन्थानानै होबाय। मानसिफोरा बांसिनानो मिथियामोन नालाय बेखौ सिनायथि होबाय। प्रीतियाबो गाज्रि साननानै सिनायथियाखै, बिथाङा मोजांसो मोनगोनदां बेफोरबायदि सिनायथि होबा, बाजैमोना आदामोना आंखौ बेफोरबायदि हिसाबावसो साननानैसो, बेफोरबायदिखौ मोजां साननानैसो बिथाङा सिनायथि होदोंमोन खोमा दै। बेफोरबायदि आंखौ इसेबां गाज्रि मोनगोन बे बाथ्रा, बे भिडिअखौ होनाय लोगो लोगो बेफोरबायदि बिथाङा सानाखैबोमोन जानो हागौ ना। आरो आं जन खारजिनि फिसालानि फट'खौ साइडआव होना होगोन दै, आङो नुदों, आरो बिनि हिनजाव अरिजिनेलनि फट'खौबो आं साइडआव होना होगोन, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। मानि थाखाय जेनेबा इदिबायदि रागा जोंखो? नोंनि हिनजाव नङा नामा बियो रागा जोंनो थाखाय? नोंनि हिनजाव नङाबा नों रागा जोंनो हायोमोन। बे आंनि हिनजाव नङा, ओरैनो मानो आंनि हिनजाव होननानै फासायनानै होदों, बेफोरबायदि होननानै नों रागा जोंनो हायोमोन। बे नोंनि अरिजिनेल हिनजावथार, ओमफ्राय नों मानि थाखाय बेफोरबायदि रागा जोंखो? ना हिनजाव थाखानायावबो गथ' थाखानायावबो नोङो गुबुन सिख्लाफोरखौ, सासेथ' दंखायो नोंना नाब्ले नाब्ले होननाय, बेखौ बाद होनानै आरो सोरबा सिख्लाफोरखौ, सिनायै सिख्लाफोरखौ नोङो लाइन मारियोमोन नामा? बेफोरबायदि थगायनानै। ओमफ्राय दा प्रीतिया बे बाथ्राखौ जन खारजिनि फुरा एल' खिथाना होनायखाय, बियो बिनि हिनजाव होननायखाय बै सिख्लाफोरा नोंजों ब्रेकआप खालामसिगोन नामा? बेफोरखौ नोङो गिनानै प्रीतिखौ रागा जोंबाय नामा? थ' नोंबोथ' मोनसे समाव मानसिफोरखौ गोरोन्थि नुबाथाय एरख'योमोन, हो, नोंबोथ' आसि थुयै मानसिफोरनो देखायनानै होयोमोन मानसिफोरनि गोरोन्थिखौ, नोंबोथ' हमजाहोयोमोन। ओइ ससियेल मिडियाआव सोर गोरोन्थि मावदों सोर गोरोन्थि मावाखै बेफोरखौ नोंबोथ' आसि थुबाय थायोमोन। होमबा दिनै नोंखौ मा नुनो मोनखो? बिथाङा मानसिफोरनि गोरोन्थिखौल' नुबाय थायो बिदि आरोना, ओमफ्राय गावहाबो सिं सिं मा गोरोन्थि मावनानै दं बेखौ मिथियाखै। ओमफ्राय बिदिबा पाब्लिकआ मा फोथायगोन ना? नोंसोरबायदि भिडिअ बानायग्राखौ मा फोथायगोन? नोंसोरो गावसोरनि गोरोन्थिखौनो नुवाखै, नोंसोरो पाब्लिकखौ बुजायबाय थायो, ओमफ्राय गावहाबा सिं हिनजाव थाखानानै गथ' थाखानानैबो हाबा जायै बायदि सेंग्रा बायदि मालाय सिख्लानि फट'फोरखौ पस्ट होबाय थायो, ओमफ्राय गावहा रिलेशनशिपआव दं होननानै लायो मानसिफोरनि सिगां बेफोरबायदि। थ' बिनि हिनजावाबो नुबा बेसेबां दुखु मोनगोन ना? हिनजावा खिन्थु बिनि सिगाङाव जेबो बुंनो हाया, बेफोरबायदि मोनदों आङो, बिनि एकदम आथिं सिङाव थायो, बेफोरबायदि जानो हागौ आरोना। सोरबा कमेन्टआव बुंहरखादों हिनजाव दंखायो, खिन्थु बिराद दुगा बे जन खारजिया होननानै बुंदों आरोना कमेन्टआव। आं कमेन्टफोरखौबो देखायनो हायो, खिन्थु आं देखायथ'ला। नेक्स्ट टाइम जुदि नोंथांमोना नायनो बिथारोबा, फोथायाबाथाय आं देखायगोन। थ' जन खारजिया गावनि अरिजिनेल हिनजावखौ देखायनायाव प्रीतिनि सायाव एसेबां मानि थाखाय रागा जोंखो? माखौ एसेबां दुखु मोनखो? नोंनि अरिजिनेल हिनजावखौसो देखायदोंना, नोंखौथ' जेबो गाज्रिबो बुङाखै, मानि थाखाय एसेबां प्रीतिखौ गोबां पस्ट होदों आरोना प्रीतिनि सायाव? हाबानि कार्डफोरखौ नोंथांमोननो आं हरनोबो हाया जानो हागौ, फैजोबबानो जाबाय बेफोरबायदिबो गोबां बुंदों आरोना, नाम लायाखै।
थेवबाबो बिनि गोसोआ खामग्लिनानै एकदमबारे अर बायदि दो जानानै थानो हायाखै बिनि थाखायनो बेफोरबायदि पस्ट होबाय थादों आरोना जुदि नोङो सैथोबा जुदि प्रिति बुंनाय बाथ्राफोरा जुदि नंखाय गोजाबा होमबा नों भिडिअ बानाय नों मानो भिडिअ बानायाखै दासिमबो सिरि थाबाय थादों पस्टल' होबाय थादों ओमफ्राय नोंनि पस्टनि कमेन्टफोराव थांनानै नायलाय गासिबो नोंनि साइड जायाखै आरोना प्रितिनि साइड जाजोबदों मानो होनबा प्रितिया नंखाय बाथ्रा बुङाखैना बियो जेबो गोरोन्थि मावाखैना बेथ' नोंनि अरिजिनेल हिन्जावखौसो देखायना होदोंना बेहा जेबो दाय गैया इदि आरोना थ' नोंनि कमेन्टआव थांनानै चेक खालामनानै नोंनिसो गोरोन्थि गासिबो मिथिगौ ना थ' बियो आरो मोनसे पस्ट होबावदों दे बे पस्टखौ नोंथांमोननो आं शेयार खालामनि थ' बिथाङा होनदों आरोना गाइखेर बायनो गैयिखौ मानि ससियेल मिडियायाव लिरग्रा एमजेनि हिन्जाव बायदि मेन्टेल नङा आं होनदों आरोना जुदि नोङो एमजेनि हिन्जाव बुंनाय बाथ्राया एसेबां नोंनि गोसोआव नांदोंबा एसेबां जुदि नोङो दुखु मोनदोंबा नों भिडिअ बानायनानै बुंफिन नोंनि क्लियारिफिकेसनखौ नों हो ना मा होनदों बेफोरबायदि पस्ट होबाय थानानै सल्भआ बोरै जानांगौ ओमफ्राय एमजेनि हिन्जावखौ बिराद बुखिबाय थादों एमजेनि हिन्जावा मा गोरोन्थि मावदों आं बेखौ बुजिना मोनाखै मिथिगौ ना नोंबोथ' मालायनि गोरोन्थिफोरखौ नायनो हाया नोंबोथ' मालाया माबा मोनसे गाज्रि खामानि मावबा नोंबोथ' एरख'यो हो प्रितियाथ' जेबो एरख'बावाखैसो नोंनि बे ओरैनो हिन्जाव बाजै समायना होननानैसो बिथाङा मा होनो पाब्लिकनो खिथानानै होदों देखायनानै होदों बेयाव नोंहा मानि थाखाय इसेबां रागा जोंनो गोनां जाखो हो ए बाथ्राखौ बुजिना मोनाखै आरोना थ' बेफोरबायदिनो मिथिगौ ना खायफा मानसिफोरा इउटुबारफोरा इसोरखौ बुंदों गावनि सिङाव मा दं बेफोरखौ नाया खालि मालायनिफोरखौल' आसि थुयै होबाय थायो आरो बेफोरबायदि ओमफ्राय गावनियावबो उनथिंजाय ओरैबायदि मा दाग नांनानै दं बेफोरखौ जेबो मिन्थिया बेफोरबायदि आरोना मालानि दिनाव मा जायो सोरनि जिउआव मा सम फैयो बेफोरखौ रावबो मिन्थिला मा जायो जेबो मिन्थिला आरोना मालायनि सिगाङावल' ससियेल मिडियाफोरावल' गोदै रायलायफ्लाबाय थायो ओमफ्राय उनथिंजाय गावहाबो बेफोरबायदिनो खामानि मावबाय थायो बेनि थाखायनो फोथायनो हाला मिथिगौ ना लोगोफोर थ' लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसैमोन शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान नायदोंबा भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नेक्स्टआव गोदान आपडेट मोनोबा नोंथांमोनजों शेयार खालामफिनगोन आं बेनि थाखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय थ' दिनै भिडिअ'आ एसेनोसैमोन जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थ' बाय बाय।